गोसोआथ' दंमोन आंहाबो नोंखौनो गुबुनफोरनि बायदि मोजां मोननानै नोंखौनो जुलि लानो। नाथाय नोंनि अख्रा गोसोआसो आंनि मोजां मोननायखौ बुजिलाङासै। नाथाय आं दिनै बेफोर बाथ्राखौ सानोब्ला गुबुनफोरनि मोजां मोननायखौ नुनानै आंनि गोसो गोरबोआबो दासिमबो बायफ्लेलांजोबो। नाथाय दिनै नोंनि बुजिनो रोङि गोसो गोरबोआ आंनि गोसो गोरबोखौ सोगाबनानै गालांबाय। अन्थाइ बिखा इसोरनि सोरजिनायाव सौसिनांबाया हाजासे खैदां खैफोद। अनलायनाय गैयै मुलुग संसाराव सैनांबाय आं जिउआव हाजासे